हिन्जावा मोदोमना फानोफि माबा नैबे हिन्जावा मोदोम बिलिर बिलिर माबि बयबो मोजां मोननाय लाइजामखौ मानो हराखै नायबाय थाथाव सावगारिखौ मानो हरा। Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। दिनै आं दंफैयो सिमोनसापुरियाव बैसागु बरायनायाव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। जोंनि आइ आफाजों जोंनि रायजो राजाजों एसे नाजागासिनो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय।
बे रंजानाय बुब्लियाव बाहागो लागोनखौ मिजिं थिनाय जाबाय। Happy Baisakhu, guys. सारिजन गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। गोजोन्थों। बिथांखौ जोंनि बे बैसागु बरायनायाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय। Ebar jangan labra musisi, labra musisi ebar. Hah? Jangan main dulu. Sampai dah. Musa ke? Cuma musa sampai. Ma, ebar labra. Musa ke dia? Menjabat tanah. Goजोन्थों। Lebay ni, rongjabai tanah. खावलायनाय जाबाय। लोगोसेनो आरोबाव बे बोसोरनि बैसागु बरायनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बर'नि मुंदांखा फावखुंग्रि लिपिका ब्रह्म बिथांजोआबो दंफैयो। बिथांजोआबो आखाइबाबो खफानांगौ थाफानानै। नोंथांमोनखौ गासैबो रंजानांगौ। मोसाया मामाया मानो ओमफ्राय माने खालि गोजा आरो बयखौबो लेंहरगासिनो फै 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 होननानै रावबो फैया जों सानैजों जागायग्रोनोसै आरोना हेभिनो दा मोसानोसै नै जागायनोसै नै आब' भायगश्री बसुमतारिया मेथाइ खनसिगोन एबार Bye.
जोमनाय सासेया बियो थाखा फैसा स्लाबाय दसे रेस्ट लाथ'लायबाय दा गोदान मेथाइ मोसालायसिगोन गिबियावनो बोसोर गोदाननि आं गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो गासैनिसिमबो बावहरबाय दा बयबो मोसागोन होननानै आसा खालामबाय बयबो लास्टनि मोसादो Happy Besaka! Kaya gara nuwang thana lay matau horne matau horne. Game bersama ada punya bersama tu. Lay sari thangga. Oh ada asula asula. Kerja pagana. Ansuni kesepakati berengkar oh kehilangan desa di serang sermersona sanzian dehulan balai-balai balai naya oh ana menghina halau andesukahili oh ada menghirawan berderdali masalah bangun pemesan segapai sehingga Masa. aku sonang Dari malai roti masa sebab. Dari besar berapa? Alekor saya nyawa alekor saya Abu kongkor Thai giribi barbai Akor ernaya Mohor jasir namba Naga Hangga hanai nonga Hãy dám khu mà để họ ra hãy bay pha thao thao sau ga đi khu mà để họ ra đi bay non đỏ người ăn ba pha đông đông thấy sao na đây này đi sao đông tháng say hà xì nào xì men đây mà nghĩ ba ghê nào ai để giàu đông tháng say hà xì nào lấy đi về ăn cao đàn lên về đàn bạc xa đông mình lấy lấy ní pi số năm giàu đông tháng say hà số có ní nhìn xa phê nè số phê nè số năm ai cao lấy căng lại mà là cả xuân đầu trên mặt lại nào thấy đã duga mara thấy đã duga mara anh không ba xí mai anh không yêu xí mai anh như anh chỉ ngáo hoa về lá bên hara hagaya anh không ba xí mai anh không yêu xí mai anh như anh chỉ ngáo hoa về lá bên hara hagaya बराय फोरबो 2022 मायथाइनि बरायनाय फोरबोखौ दहायनो फोजोबखादों थेवब्लाबो आं फिन खनसेबाव बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय जोबजासिम बयबो मदद होलायनायनि थाखाय दामगिरि बिथां आरो मोसागिरि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बाय बाय